खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय थाबाय। गालिनगोनबो थांगासिनो बिजनि मोसानो बिथा माबानायसो थाङाबो देलायबाय बारा क्लियार नङासै ओरैजायना नै थांगासिनो जोङो बिहा मा होनो ट्रेडिसनेलबो मोसागोन नालाय नै फास्रा खालामखाबाय जोंहा मडार्नबो ट्रेडिसनेलबो मालाय बिहा मोननै जोंहा मोनसेल' बबिथाजों आंजों थांगासिनो फेरलेब फेरलेब मावबाय थायोलै बारल'सो बारो आसानाबो नै थार गेलेनाया हेल' बाथाबारि दिनैसो मोसानो मोनसिगोन फैसा जि गोबाव जाबाय मोसानाया मोनहैबाय नामा फेरलेब फेरलेब मावबाय थायोलै मोजां जाथारा माने दामानि मा फन हरगोन जि फेरलेब फेरलेब मावो डेन्जार गेलेनायफ्रा सोरनि आसोरखा मालाय बेना नै आसाना एकदम वाइट वाइट गोजा जोंना जानायाबो वाइट वाइट ने गुफुरफ्रा थांबाय बिजनि मोनफैबाय साइथिं मोनबाय फोथारसिम थांसै देलायनायफ्रा नै मोनफैबाय जाथ'वाखै नै दासो जाहांदों माना दाउखौ आवायनोसो थिनदों आं Merasa captain santu na yan video ba nila? Sar. Zaman na din lang video malay ni. Acting ka lang nila. Mau itu nih, gue cari dalam ini. Boleh ba? Nih, saya. Ready जाखाबाय लाइन जाबाय सोरांसिगोन लाइन जाहांबाय ओंखारलांदो नै जोंना नानि फिसाया
naidw मारिबो रेडि जाहांबाय साराफोरा थांजोब्बाय मोसाग्राफोरानो अबेसिम थांगोन खारनानै बबेयाव मोसागोनथाय गेजेराव खोमा नैबेहाय फैथारगोन नामा गेजेराव फैगोनदां क्लियार जोंहा गैया नामा दिनै दा बिखायासो गुलुं गुलुं मोनो आंहा बिदिबा मिथिबाय जों साथामबो जायो सोरबा दंबायोमोन ना ओइलाय माबा दामहैदोंना ओइलाय जोंहा दाहायसो सासे केमनायानो जायो सौलाबाय थाया गेलेबाय थायो नामा मोसानायावबो मानसिफ्रा बै सासेजों मोसाबाय बैथिं हाबा आरो बैथिं गैया बैथिं गैया बै ओरै फैनानै बैथिं दं बैथिं फैयो बारा जाबाय जोबनानै मोसाखांबाय खिन्थानाय जाजोब्बाय मोसाखांनायनि मोनजाबाय थिंखोला रावबो सासे दोनदों खेबाखै सोरबा खेबनाय मोसानायनिखौ खेबदों बेबो खेबदों ओमफ्राय बिनि मबाइल नङा जागासिनो खेलाया ओरैबायदि मानसि ओरैबायदि गारि मटर बै माबायदि गाखोनानै नायदों नायलाय आया साबो मोनलोंखायोना बेखायनो माबानो गोथाव नङानो बबेयाव होनदोंलाय नैबे थांग्रोबाय ओरैबायदि मानसि
खुलिजोब्बाय थांनो ओंखारबाय जोङो सेस खुलिजोब्बाय आंहा आसान सासान खानाय मानि खुलिजोब्बाय नै बेहा खुलियाखै मालाय जि मोजाङैनो दं बेना माबाबाय मोनानायखाय बोरैबा नुबाय बेसेबां जाखो टाइमा नायनो र' 5:30 जाबाय टाइमा न'आव थांसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो बाय बाय